जोंहा ना हमनो थांगासिनो दं नै बिस्रा ना हमनायखौ नायग्रा गथ'फोरजों दै फिसाबा आंबो हमनोसै फिसा नङाबा हमला बाजैमोन आरो माबा आयंमोन आनैमोन सोरबा बुरैफोरबो ना गुरनो फैदों जोंनि गामिनि मोनसे न' एकदम माने जोंनि गामियानो बैहायसो आरोखि ना ओमफ्राय एसे गोजान फैथारनानैसो बिसिनि आयंनि गामिनि आयं आरो थानो गिगोन ना गियाथाय सानो जों मोनाफ्राव मानोना नै फरेस्ट बारि फरेस्ट गोजा ओमफ्राय ओरैजाय सिद्दा थांथारबासो मोनसे गामि मोनो दलंपारा मोनसेल' हारसिं न'खर नै बेथ' दैयानो गैला दै फिसा फिसाबो हांगौ ओमफ्राय प्लास्टिक लाबोखादों मालाय दैयानो माथो एसे गिदिर खोमा हमनोनो मोननाय नंखादों बांद्राय गिदिर नङा ओमफ्राय थेवबो जेखाइजों गुरबासो मोनगोन आंहा आखाइजोंसो लेवारफोर बानांगौबा सेसलै बे दाबा लंपेन्टआ बोखोखा मा बोरै लांफ्रा आयु आं माबासो खानोसैहाय आंहा मानजियासो खाहैनोसै आं गुराहाय आं लाबोखाबाय माबासो लाबोदों प्लास्टिकनि मानजियाखौनो खानोसै आंहा मैगंसो खानोसै हमनो फैयानो मानजियासो दायो फाजा जाहैनोसै हमला नाखौ आरो सासे फैबावगौनै मा सैमालाय नै खाथियाव फैगौ नै माजों एसेबां मोनबाय खाहैबावनांगोन ओइथिंजाय नै ना गुरग्राफ्रानो बेसे बुरजा जाखो आयु लेवारसो गाखो ना माखो ओइ गुरफैनोबा नै जोंना गामियाव मैगं थाइगं ना गासिबो मोनजोबो सिगांथिं गामिनि चेहेराखौ नुनानै जेबो मोनासो साननो हागौ खिन्थु गासिबो मोनजोबो नांगौमानि लकडाउनबाबो बे हाग्रायावनो मैगं थाइगं खायै जादोंमोन जोंहा ओरैजा गैला मानजिया बारा नै ओरैजा थांसै एसे
एसे थासोगारो लामानि अबस्थायानो गाज्रिहाय नै आथिङा माबा थांफाबाय आराम दलहापारा थाङो नै ओरैजा इथिंजाय मान्देया गायनोसैलाय इथिंजाय थिगसे बुरजा थायो मान्देया अबेबा दंना गैलाना मानसिफ्रासो लांजोबोथाय बे फिल्डआ गुवारथार बेयाव एकदम नैबे दलहापारा गामि आरो जोंनि गामिनि सेंग्राफ्रा बल गेलेयो दैसो दङहाय एसे एसेहाय बैनि दै गोनांफ्राय बालाय लाङो आंहा एसे नायहैबावनो बै नै बैहाय स्कुलब्रा नैहाय मोनसे स्कुल दङ हारसाफोरनि आरो नैहाय बै गिर्गाबारिनि दिंखियाफ्रा दा बायदियाव माबाला खोमाहाय ने गोरा जाजोब्बाय बोराय नै ओरैजा मेन रड नुहुरो NH31 नैहायनो बेफोर रानबासो दलहापारानि जोंनि हिनजावफोर हौवाफोर ना हमफैजोबगोन दे बेफोर दैफोरा रानबावा एसेल' रानहोनो हो इन्ट्रेस्ट जाखायो बुरजा हमनो खासि बिबाराबो सेस माबाजोब्बाय सिरिजोब्बाय जों फट' लानो होननाया फार्स्टआव नेबाय थाबाय ओमफ्राय जेब्ला बादा हेलाबा खेबनो रोङासै बावनानै अहा रज'हांनाय नङालै दै राननानै मालाय माबाबायसो आयौ आं इदिखौ जि मोजां मोनदे ओमफ्राय इयो मानो गोदोनिफ्रायनो इदि थायो मानो इदि थायो सिद्दा लामायानो गेद्दा गेद्दा दै राननानै माबाबायनो आंहा बेखौनो दासो गोरलै खिलिदों सानदों उल्था जादों जोंसानो नोंसिनानै लाय नोंसिनायलाय मिथिबाय नायनोसै बिनि गुरनायखौ मादि गुरो एथ' बिबाय बायदों नांखाय ओइनि सासे मैगं दाबो खागासिनो मोनदोंना मोनाखै गावसो मिथिसिगौ जाया खालायनो रोङा
माबाग्रा ना मा होनखो साब सेन्टार र' खाथियाव थांना नायहैनो बे गोदो स्कुलसोमोन स्कुल माने माबा आरो अंगनाबादिनि दा मा खालामखोथाय नायहैनो र' खेबसे अंगनाबादिनि स्कुल बानायबा थिङा बिरखालांनायालाय माबाजों गोदान बारहुंखाजों थिं बिरखालांदों जोंहा माबा थुफिननांसिगौमोनहाय गामिनि हौवाफोरा बेयाव भलिबल गेलेयो भलिबल आरो हाबो सनगासिनो मा गेलेनोथाय मा देब' टिउसन लादोंमोन नै देब' बिथाङा लेखा फरायनानै फैबाय मालाय टिउसन लानानै ओरैसो खाहैदों आइमोना खमाखौनो ओरैथिंजाय फरेस्टआव आरो ना गुरग्रा पार्टिया ओरैजाय जोंहा फैबाय एबार गामि बाजै मोनावनो सायलांनोसै आं सायखानानैसो न'आव थांनोसै मासे ग्रिन आरो जोंनि गामियालाय बाजै मिनि न'आव सफैलायबाय बानै मालाय गय बारिया मा बिकि नोंहाबो ना गुरहैनांगौमोन नोंहाबो एसे मोनदों